गोबां रोखोमनि नाफोर दं। जाय नाफ्रा गोथावल' नङा नाथाय बेहा गिख्रंथावना सुबो दं। गुबुन गुबुन रोखोम नानि सुफ्रा मानसिनि देहानि थाखाय माब्लाबा गिख्रंथावबो जानो हागौ। गोबाङानो बबेबा नाफोरखौ गोथावब्लाबो जानो हाया मानोना बैफोर नानि सुखौ गिनाय मोनो। गोबाङानो ना जानानै गारमा आरो गोदोनायाव सु थाबथा जाबायबो जानो हागौ। जानो हागौ नोंथाङाबो बेबायदि थासारिजों माब्लाबा मोगा-मोगि जानांबाय। नाथाय नोंथाङा मिथिगौ ना, ना जानायाव नानि सुआ माब्लाबा नोंथांनि गारमा एबा गोदोनायाव हाबना थायोब्ला एबा थाबथायोब्ला नोंथाङा मा मावगोन? बेनि थाखाय एसेबां जिंगासिनांगौ बाथ्राबो गैया। माखासे गोरलै खान्थिखौ बाहायोब्ला जानो हागौ नोंथाङा बेनिफ्राय रैखा मोनगोन। गारमायाव ना सु थाबथानायनिफ्राय रैखा मोननो थाखाय नोंथाङा खेबसे ओंखाम गोरानखौ अरग्लियालासेनो ओरैनो मन'लाङोब्ला नोंथांनि गारमायाव थाबथानाय ना सुआ गोरलैयैनो गलांगोन। अलिभ अइलनि बाहायनायखौ जानो हागौ नोंथांमोना बयबो मिथिगौ। अलिभ अइलनि गेजेरजोंबो गारमायाव थाबथानाय ना सुआ गोरलैयैनो गलांनो हायो। थामहिनबा अलिभ अइलखौ लोङोब्ला गारमायाव थाबथानाय ना सुआ गोरलैयैनो गलांगोन। दै गुदुंजों लेबु बिदै गलायनानैबो लोंनो हायो। दै गुदुंजों लेबु बिदै गलायनानै लोङोब्लाबो गारमायाव ना सु थाबथानायनिफ्राय रैखा मोननो हायो। लोगोसेनो बेनि अनगायैबो दै गुदुंजों संख्रि गलायनानै लोङोब्लाबो गारमायाव ना सु थाबथानायनिफ्राय रैखा मोननो हागोन। बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय-सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं आरो फैगौ 28 फेब्रुआरिसिम बे अफारा थागोन। मेरिडियान किया मटर्स श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099334114 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन।